बिथांनो थैयोब्लाबो भट होनो नाङा बिथांखौ फेजेननांगौ आरो फेजेननायानो जोंनि गुबै मुल थांखि जानांगौ। खुलुमबाय लोगोफोर, आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। दिनै मोननैसो आपडेट्सखौ आं लाबोनानै फैलायबाय। दा बे जाहैबाय दा बिटिसि इलेक्सन। दा बिटिसि इलेक्सनखौ लानानै गोबां दावराव जानायखौ जों नुनो मोननाय जादों। बे जाहैबाय इउपिपिएल पार्टिनिफ्राय 6 केन्डिडेटनि लिस्टखौ फोसावबावबाय। बे जाहैबाय सेकेन्ड फेजनि। दा बेखौ लानानै 14 नं चिरां दुवार समस्तियाव खाम्फा बरगयारी बिथांखौ केन्डिडेट होदोंमोन इउपिपिएलनिफ्राय। नाथाय गोबां इउपिपिएलनि सापर्टार एबा वार्कार्स बिथांमोना गोजोननाय गैया। दा बेनि सोलायै डक्टर सांग्रां ब्रह्म बिथांखौ केन्डिडेट होनांगौमोन। दा बे दाबिजोंनो गोबां सापर्टार बिथांमोना एबा वार्कार्स बिथांमोना फ्लेग सावदों, लोगोसे गोबां धरना होदों, लोगोसे गोबां जमायैनो मा खालामदों, दा बेयाव बिबुंथि लाखिनायखौ जोङो नुनो मोननाय जादों। खाम्फा बरगयारी बिथांखौ गोजोननाय गैया बा खाम्फा बरगयारीया सासे एलिजिबल केन्डिडेट नङा होननानै इउपिपिएलनि सापर्टार बिथांमोना फ्लेग सावनाय एबा बायदिसिना दावराव खालामनायखौ जोङो नुनो मोननाय जादों। लोगोसेनो रन्जित बसुमतारी बारग' इएम, दा बिथाङा बै समस्तिखौ हगारना गालांनानै दायो निसिमा समस्ति आरो बावखुंग्रि समस्तियाव केन्डिडेट हिसाबै दङ। दा बे हिसाबै चिरां दुवार समस्तिनि सापर्टार बिथांमोना गोजोननाय गैया आरो मानगोनां रन्जित बसुमतारी बिथांनि एगेन्स्टआव गोबां एलिगेसन लाबोदों। बिथाङा सासे मोजां इएम नङामोन, बिथाङा गोबां रांनि जाख्ल'नाय खालामदोंमोन। दा बैफोरबायदि खोथाखौ दा बिबुंथिनि गेजेरजों लाखिदों। आं बेखौ नोंथांमोननो भिडिअखौ देखायनो नागिरदों, नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों खोन्थाहर। बिटिसि बिसायख'थियाव रन्जित बसुमतारी बाहाय टिकेट मोनामोन। बिथाङा गुबुन जायगानि बा गुबुन समस्तिनि। बिथांखौ जोङो बे समस्तियाव पार्टिनि डिसिप्लिनखौ लाखिनानै जों बिथांनो बिजाथि होदोंमोन। जोङो रायजो राजाया ज' खौसेयै जों बिथांखौ जोङो देरहासार खालामदोंमोन। दिनै एमसिएलए जों मोननो हादोंमोन, इएम जों मोननो हादोंमोन। नाथाय बे 5 बोसोराव बिथाङा रायजोनि जेबो खामानि मावनो हायाखै। दिनै जोंनि ब्लकखौनो नायनो हायाखै, ब्लकनो मोनसेबो स्किम होआखै, प्राइमारि स्किम होआखै, रायजो राजानि खामानि मावनो हायाखै। दिनै बिथाङा जोंनि गेजेराव डिभिजनल' खालामदों, गावस्रानायल' खालामदों। पार्टिनि गेजेराव डिभाइड एन्ड पलिसिखौल' बिथाङा खालामबाय थादों। आरो दिनै जोङो बुंनो हायो बिथाङा दिनै जोंनि समस्तियाव खुनु पद्धयै मोजां खामानि मावनो हायाखै। जोंनि गेजेराव बियो गावस्रानायनि खामानिखौल' मावबाय थादों। आरो जोङो बिथांखौ बुंनो हायो बिथाङा दिनै पावारनि हांग्रि, पावारखौल' लुबैयो। आरो दिनै बिथाङा बेबायदि पावार मोननायनि थाखायनो 100 कौटि 200 कौटि बिथाङा खामायनो हादों। बायदि बिथाङा गारि सोरजिनो हादों, न' बां सोरजिनो हादों, हा हु सोरजिनो हादों। दिनै 100निफ्राय 200 कौटि बिथाङा खामायनो हादों। आरो दिनै जोंनि समस्यायाव गावस्रा होनायाव 1 नम्बर रल लानाया रन्जित बसुमतारी। बिनि उनावहाय अमर सिंह ब्रह्मआबो बे खामानिखौ मावगासिनो दङ। आरो जों बुंगोन अमर सिंह ब्रह्मआ थांनाय 2020आव बिथाङा चिफसारा बिथांनि टिकेट जासिदोंमोन, बियो लायाखै। 2021आवबो एसेम्बलि बिसायख'थियाव अमर सिंह ब्रह्मनो टिकेट जासिदोंमोन, बे गेलेयाखै। दाख्लै बाइ इलेक्सनावबो अमर सिंह ब्रह्मनो चिफसारा नोङो टिकेट जासिदोंमोन, बेयो गेलेयाखै। जानानै सोरनिबा आफादखि सोलाग्रा जानानै जोंनि समस्तिखौ दिनै गादबनो नागिरदों, दिनै सुसिनो नागिरदों। दिनै फेरेंगा सारा रन्जित बसुमतारीया दिनै साख्रि थिसननायाव गोबां रांनि लेनदेन जादों, जाख्ल'दों, नासयदों, गादबदों। बे बाथ्राखौ जों दिनै रोखा बुंनो हायो। दा बेनिखायनो नैबे समस्तियाव फेरेंगानि जेबो हल गैया। नैबे समस्तियाव फेरेंगाखौ गाज्रि मोननायनि थाखायनो दिनै इउपिपिएल दोलोआ गावस्रा गावस्रि जादों। इउपिपिएल दोलोनिफ्राय दिनै गुबुन दोलोआव थांनाया जागासिनो दङ। सेक्रिफाइस खालामदों होनना बुङो बिथाङा खाम्फा बरगयारी। न' बिथाङा खुनु पार्टि सेक्रिफाइस खालामाखै। बिथाङा जोंनि गेजेराव डिभाइड एन्ड पलिसिसो खालामदों, गावस्रा होनायनि खामानिसो मावदों। आरो बिथाङा जोंनि समस्तियाव मोजां खामानि मावनो हायैनि थाखायनो, रायजोफोरजों सैजायैनि थाखायनो, रायजोफोरजों मोजां बाथ्रा बुंजायैनि थाखायनो, रायजोफोरखौ सेवा खालामनो हायैनि थाखायनो नैबे समस्तिनिफ्राय बिथाङा दिनै गुबुन समस्तियाव थांनांदों। दिनै जों बुंगोन जे बिथाङा निसिमायाव थांनो नागिरदों, बावखुंग्रियाव थांनो नागिरदों। जोङो जोंनि 14 नं चिरां दुवार समस्तिनि जानानै, जोङो इउपिपिएलनि जानानै जों बिथांखौ बुंगोन जे समस्तियाव थांगोन बे समस्तियाव बिथाङा माब्लाबा मोजां खामानि मावनो हानाय नङा। बे समस्तियाव थांनानै डिभाइड एन्ड पलिसि खालामगोन। बेनिखायनो रायजो राजाया सांग्रां जानाया मोजां। निसिमानि मानसिफ्रा बटसबा सांग्रां जानाया मोजां। बावखुंग्रिनि मानसिफ्रा बटसबा सांग्रां जानाया मोजां। बिथांनो थैयोब्लाबो भट होनो नाङा, बिथांखौ फेजेननांगौ आरो फेजेननायानो जोंनि गुबै मुल थांखि जानांगौ।